দুইজনকে আবার চাবি বেলায় হামবাই যত মিডিয়া রং তিনি চিনি ট্রাইবেল ওয়েলফেয়ার ডিপার্টমেন্ট হইতে চিনি আগরতলা তংনাই রং বুই বাक्सा बुनि दफा बाय बाक्सा बानिया खायनानि बागै जों दिनै डिपार्टमेंट हইতে जों 6टा फुट माने चाथाय फालनानि बागै जों तिनि तरफफोराव दिनै जों डिस्ट्रिबिउशन खायगा आगामी दिनाव चिनि बररनो चिनि जारा बरक दफानि चिनि तिप्रासारनो जोंबो बुनि दफा बाय बाक्सा जोंबो बानिया खायना मोसंगो आगामी दिनाव चिनि बररनि बागै जों आं एज ए तिप्रासा हामक्राय मन्त्रि इंगै जों मुसुक दिन चिनि बररनो जे बानिया खायनानि बागै जों चिनि डिपार्टमेंट हইতে चिनि डाइरेक्टर जेबेबे सामुंतां दङ चिनि सेक्रेटारि जेबेबे सामुंतां दङ चिनि दफानि बागै जों बुसखांगो बुनि दफाय बाक्सा जों बानिया खायनाय आमानि बागैनो प्रथम दाब जों ओ जे चाथाय फालनानि बागै सहराव चाथाय फालनानि बागै बंनो ताब ठेलागारि रिजाखा आगामी दिनाव बंनि रां पैसा जे नांमाने बंनो रां पैसा जों सापर्ट खायनाय ते आगामी दिनाव जों बुरि रङ टम टम फोरोंगै टम टम इलेक्ट्रिक माने टम टम उन्नत धरনের टम टम जों टम टम जों बुरि रङ भांनाय बे आगामी दिनाव चिनि तिप्रासाराव जों गया बयबे बाक्सा जों आगनाय जों आबानि बागैनो चिनि तिप्रासा हामक्राय नि बागै जों सबसन वान सुगै दङ चिनि दफाबो जों चिनि डाइरेक्टरनि लगे जे खायना माने खाय दङ जों तिप्रासारावनि बागै जों अनेक किछु खायनाय बे बुसखांगो चिनि तिप्रासारावनो आगग्रिना बागै जे नांमानि जों खायनाय साबिगा अमाहाय दुगान चिकन सानि बिसिंते बुसुदरते हामक्राय बिसिंते रां मारि आजि माननाय आं खरकसे चेराय आनो आनि नगो सफायजाक कयेकदिन सिगां এই उत्तर गेट चिनि राजबारि बुसखांगो कायसे चेराय मानदायनि चेराय बसाव सार आं डेली फालमायाफोर 20,000 टाका आं फालिमानो हुनु যদি 20,000 টাকা যদি ফালিमा खाकाय मिनिमाम 10,000 ब लाभ खायो একজন चेराय যদি 10,000 টাকা लाभ खायकाय मासा 3 लाख टाका लाभ खायो 3 लाख टाका যদি न लाभ खायकाय तैताम नांबा कायसा फार्स्ट क्लास ऑफिसर चिनि डाइरेक्टर से 3 लाख टाका मायाना हा कायसा बानिया खायनि যদি 3 लाख टाका इनकाम खायनो खाकाय बिनि तैताम नांबा बिनि संसाराव कोनो अभाब दंला आबानि बागैनो जे सिक्ला चेराय रंनो जों बुसखांगो तेब आगग्रिना बागै जों स्किल डेभलपमेन्ट बिसिंतै गारि चाका थाफानानै गारि सोखै थाफानानै गारि फोरोंनानै जे स्किल डेभलपमेन्ट खायमावनो चिनि बर' रंनो जों खायनाय जों बुसखांगो चिनि तिप्रासा चेराय जारा साख्रिनि बागै गुरि तंनारा ओ सिक्ला रंनो आं सावो फायदि आगग्रि बुनि दफाय बाक्सा आगग्रि बानिया खायनो आगग्रि जों नंनि लगे दंगो जों जे रां नांमाने जों रां लिनाय हामबाय जितु बांलाय